गोबां उदां अख्राङाव बिरबायनो हास्थायनाय गोरबोखौ हगारना होदो नोङो उदाङै हायेनाव गेवलां गेवथां बड'लेण्ड हेरिटेज आग्र' टुरिजम जरदेहा गार' बस्ति उदालगुरि रायजोफोर जोंना दंफैयो बावहाय गोजौआव थांगोन जों ओरैहाय लामाया गार' बस्ति होनोबा आन्दायनो हागौ बै फारसेबो दङ फार्स्टआवहाय सोनाबहा खिन्थु बे गलबानि सिदा साहा फैनायजोंसो ओरै साइडजों ओरैबा लामाया गोथै फैगोन बाव हाबलांगोन जोङो गारिजों सिंजों हाबबोनानै ओरै फैयै वाव गारिखौ बैयाव दोनदां वाव रायजोफोर आं दा दंफैयो दहायनो खिथाखाबाय आं बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमावहाय ओमफ्राय दायो आं थांगोन रुमावहाय नोंथांमोननो थांगोन रुमा माबायदि नायनो फै आंनि बेगखौ मिनिनाङा ओमफ्राय प्राइसआबो बारा नङा रुमफ्रा रिजनेबल बिबारा बारा फुंनि सोरां नङाब्ला वाव ओरै फुरा हाजो जालांजोब्बाय ओरै हायेन वाव नुदों रायजोफोर वाव ओमफ्राय मोनसे मोजां आं मिथिबाय ओरैबायदि गोजौआव दं खमैबाबो 8 तलासो जागोन बेहायनो बेसेबांबा गाहायाव दं फांसेयावनो जेराव बेसे गोजौआवनो वाव डाबल बेड बिदिनो रुम गोबां दङ बाथरुमाबो जोबोद मोजां गासिबो फेसिलिटि एसि रुमबो मोनगोन लोगोसे बेवहाय गथ'फोर गेदेरफोर गेलेनो थाखाय बिदिबो गोबां फेसिलिटि बानायनानै दोनदों Wow. Wow. Wow, Elograda. Buria. What the beauty. Lamayaबो. आं गारि लाफाखानोसै. आं गारि लाबाय. ओरैबायदि सुन्दर सिनारि. I love Bodoland Heritage Agro Tourism. Agro is good. All side there is cottage. Plus bohai थाइजौ फिथाइ बिदिनो नै ड्रागन आरो गोबां भेराइटि टाइप्सनि आबादजों लोगोसे फिथाइ सामथाइबो मोननाय जायो नाब्रा एल'ग्रा सारा जोंनो ओमफ्राय आराम सालाबोबाय नै जाग्रा नावबो मोनजाजोब्बाय आङो दङबा जागोन दोङोबा जागोनलै वाव ओरैबो नै वाव लामा थांबाय ओरैबो थाग्रायाव आरो नैबे बे मा बे रेस्टुरेन्ट फैदो बे जाहैबाय बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजम